हेलो लोगोफोर खुलुमबाय आं लक्ष्मी बसुमतारी फिन खेबसेबां इउटुब चेनेल नोंथांमोन गासैखौ खुलुमनाय बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ होननानै आंबो दासान्दि गाहामैनो दंथ'यो आङो रुमाव हारसिङै थानानै मा खालामो नोंथांमोनजों बेखौनो आं एसे शेयार खालामनो नागिरदों बिथाङाबो गावनि डिउटियाव थांबाय आंबो रुमाव हारसिङै दंथ'यो आरो आङो फुङावनो जि जोमखौबो एसे सुखांना लाबाय आरो बिथांनोबो साहा आरो ओंखाम जाहोनानै हरबाय जोंथ' गोदान मोनसे दाबसे जायगायाव फैनानै दङ बेनिखायनो रुमावबो बांद्राय बिदि सिजोल जायाखै नोंथांमोना मिथिखागौ दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव शिफ्ट जायोब्ला बोरै गालाय गुजाय जायो सिजोल खालामनांगौ नांगौ जायो बेखौनो आं दिनै मंगलबार नालाय एसे साफा सुफा खालामनो नागिरदों बेखौ नोंथांमोनजों आं एसे शेयार खालामनि आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै थौदो आं मा खालामो नोंथांमोनजों बेखौनो आं दा फ्लरखौ एसे लिरनि दैयाव आङो सारफेस क्लिनारखौ एड खालामनानै लाबाय लोगोफोर आंनि फ्लर लिरनायाबो जाबाय आरो दुगैनानैबो फैबाय आं दा आलारि बाथि लगायनो जगार खालामनोसै आफा बोराइ बाथौनिसिम आलारि बाथिखौबो लगायखांबाय आङो दाबोसिम मोजां जायगा बानायनो हायाखै आङो फ्लरावनो लगायदो जेरैखि जाया आफा बोराइ बाथौआ अरायबो साबस्रिबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर जेरावखि फुजिया मानो गोसोआ गोथारब्लानो अराय जों लोगोआव दङ आफा बोराइ बाथौआ आंबो आफा बोराइ बाथौनिसिम आलारि बाथि धुप धुना सावनानै फुजिबाय बेडशिटखौबो सुनानै होदोंमोन आङो बेखायनो दा आं गोदान बनायसै अखा हालायबाय बाहेरायाव लामनानै होदोंमोन आं जिफोरखौ बोथोरानो दानो मोजां दानो गाज्रि बेनो फ्रि अखा हालायबाय माखासे माने जि सुनाया सायाव लामनो थांगासिनो आं दा अखायानो हाब्रुबलायबायना दसेनो बोथोरानो मोजां गाज्रि खालामगासिनो अखा हानायनि थाखाय आं जिफोरखौ गोजौआवनो लामफैजोब्बाय माने सायाव मोनसे साथा बनायाव आरो अखा नाङैजासे गाहायाव बारा हानो रोंला जियानो बिथाङा सफैसिगोन रुमाव बेनिखायनो आङो बे सफैनायनि सिगांनो ओंखाम ओंख्रिखौ फोमोननानै दोननि आङो एवगोन भाजिखौ आलु मटर बुट मिक्स आरो ओंख्रिखौ संगोन दालि बेयो सफैनायनि सिगांनो फोमोनजोबना दोननांगोन मानो होनबा हाथुर जागोन ना थांफिननांगोन बेनिखायनो आं फोमोननानै दोनग्रोनोसै
संनोसै ओंख्रिखौ दालि जेबो गैया दालिल' जाबाय थानाय जादों गोथां सबजिबो लायनाय जायाखै बिथाङा सफैबाय जागासिनो दा आलु बुट मटर भाजी दालि बयल बायदियानो जादों बेयो दा जागासिनो बेखिलाय दे बिराद उन्दुथारबाय ओमफ्राय मानसियानो भुगब जालायलायबाय सिखारहांनानै उन्दु मोनालायबाय दासो जि लांनो फैदों आङो सायाव इभिनिंनि स्रायनो साहा कापसे लोंलायनोसै एसे फ्रेस मोननायनि बिथाङाबो सफैयाखैनो साहायाबो जाबाय आंना लोंनोसै हारसिं बिथाङाबो रुमाव सफैबाय आङो डिनारनि थाखाय दा एसे जगार खालामबाय दाख्लै साननिनो ओंखाम ओंख्रि भाजिया मेरला दंखायो बेनिखायनो आं दा आमलेटल' बानायनि बेयाव बानायनोसै ओंखाम जानायफोरखौ भिडिअ खालामबाय थानाया लोगोफोर बेखौलाय माथो भिडिअ खालामबाय थानो नङा होनब्ला बेनो दिनैनि जोंहानि डिनाराव दङ दहाय साननिनो ओंखाम ओंख्रि भाजि आरो दा आङो अमलेटल' बानायबाय आङो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबोरसिम नायनो थाखाय आसा खालामो बिदिनो आंखौ अनसायबाय थागोन होननानै बिदिब्ला आं दोनथ'नोसै बाय बाय लाभ इउ अल गुड नाइट